दानि सोरखार सालायबाय थानाय लिडारफोरा Mgnregaनि फिथा हानो मोजां मोनो। फिथा हानो मोनफेरैखायनो Mgnregaनि खामानिबाबो फिथा हायो। बे बाथ्राखौ बुंदों BPF दोलोनि MCLA देरहासार बसुमतारी बिथाङा। दिनै BPF दोलोआ कक्राझार जिल्लानि थिथागुरि सोदोमस्रि क्लाबनि गेवलां फोथाराव जिल्ला BPF थान्दै मेल खुंदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों MCLA देरहासार बसुमतारी बिथाङा आथिखालनि सोरखार थामहिनबा UPPL सोरखारखौ गोबां सोंखारिनाय नुनो मोननाय जादों। MCLA देरहासार बिथाङा सोंखारियो दि UPPL सोरखारा गुबुननि बुजायनायखौ उल्थासो सोंखारिफिनो। लिडारफोरा बुजायजाग्रा गैया, गावनि गोसो बायदियै खामानि मावनाय लिडार होननानै फोरमायो। लोगोसे दानि सोरखार फिथा हानो मोनफेरैखायनो जानला मोनला फिथा हानो मोजां मोनो होननानै सोंखारिनाय नुनो मोनो। फिथा हास'ब्लानो जे उन्नति जागोन आरो बे फिथा हास'नायनि हास'नायनि बे अर्थ जेबो गैया। हास'दों, हास'फेरनो मोनाखै। बे Mgnregaनि फिथा हास'नानैनो जुदि पलिटिक्स खालामनो नागिरदों आरो माथो होनो। जुथुम्माया जोंनि कनस्टिटिउसनेल प्रभिजन मथे गोबाव सम जाबाय बे कमिटिया आरो बे कमिटिखौ जोङो आरो गोदानै जोङो दाफुंनो थाखाय बे कनफारेन्सखौ बानायनाय जादों। दिनैहाय जोङो गोदान मोनसे जिल्ला कमिटि दाफुंगोन आरो बिनि थाखायनो जों बे कनफारेन्सखौ माबादों आरो बेवहाय जोंहा गोबां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गोबां राजनितिक भाबै, सामाजिक भाबै, अर्थनैतिक भाबै, शिक्षानि फारसे जोंहा रायलायनांगौ गोबां दङ। जोंहा नेक्स्ट फैगौ 3 बोसोरनि थाखाय मोनसे एजेन्डा प्रिपेरेसन थायो। बे एजेन्डाफोरखौ जों प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो दा रायलायगोन आरो फैगौ 3 बोसोराव जाहाथे जोङो मोजाङै खामानि मावलांनो हायो। फारफ्रोमबोथिंजाय जोङो जाहाथे रायजो राजानि बा जोंनि पार्टिनि आइडिय'लजि आरो जोंनि BPFनि मावनो लानाय थांखिफोराव जोङो जाहाथे कक्राझार जिल्ला हिसाबै गासैबो निर्देशखौनो जाहाथे जोङो मावफुंलांनो हायो। बेनि थाखाय जोङो सावरायगोन आरो गोदानै मोनसे कमिटि दानायनि थाखाय बे कनफारेन्सखौ खुंनाय जादों। जोङो बेरेखा दोलो हिसाबै जोङो बेखौनो बुंदों जे कनस्ट्राक्टिभ जिथुनाखि अपोजिसन जेखौ जोङो रायजो राजानि सुख दुख, रायजो राजानि जिथु लुबैनाय बिनि बेरेखा जुदि खामानि जादोंब्ला बेखौ जोङो सोरखारनो आसि थुनानै खोन्थानाय आरो आसि थुनानै माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बेखौ जोङो आसि थुनानै खोन्थानाय आरो गुबुन माबाजों खामानिजों जाहाथे जिल्लायाव उन्नतिनि खामानि जायो बेफोरखौ जोङो खोन्थाना होनाय बे हाबाफारिखौ जोङो मावगासिनो दङ आरो जोङो उन्नतिनि खेथ्रआव खुनु धरनर कमप्रमाइज खालामाजासै जोङो उन्नतिनि थाखाय जि रोखोमै खामानि मावनांगौ बेनि थाखाय जोङो कनस्ट्राक्टिभ खामानि मावलांबाय थागोन। Mgnrega बे Mgnregaया 100% माने नन गभर्नमेन्टेल जब। बेवहाय खुनु रोखोमैबो गभर्नमेन्टनि हस्तक्षेप जाया। बे जाहैबाय पाब्लिक लेभेलनि मोनसे कमिटि थायो, पन्सायत लेभेल कमिटि, मनिटरिं कमिटि। बिथांमोना ग्राम सभा जिरायो, ग्राम सभायाव सिद्धान्त लायो बबे गामियाव बबे जायगायाव मा लामा नांगौ, बान्दो नांगौ, बबे जायगायाव मा नांगौ मा नाङा बिनि बिथांखिखौ पाब्लिकआनो ग्राम सभा जिरायनानै थिरांथा लायो आरो थिरांथा लानानै बेखौ एप्रुभेल खालामना हरनाय जायो आरो बेखौ एप्रुभेल मथे रायजोनि पिपल्स पार्टिसिपेसनाव बे खामानिखौ जायो। दा बे पिपल्स पार्टिसिपेसननि जिथु खामानि बे खामानिखौबो जुदि राजनितिकरन खालामनो नागिरोब्ला बेवहाय फिथा हास'नायनि मा अर्थ दङ? फिथा हास'नानै इन'ग्रेसन खालामनानै बेहाय राजनितिकरन खालामनायजों रायजो राजाफ्रा माबा डेभेलप जागोन? रायजोफ्रा खामानि मावगोन, मास्टार रुल रेकर्ड खालामगोन, बे रेकर्ड खालामनायाबो पाब्लिकआनो खालामगोन। बेवहाय खुनु धरनर बेवहाय पलिटिकेल पार्टिफ्रा बा गभर्नमेन्टआ बेवहाय एकाउन्टेबिलिटि थाया। जिथुनाखि जोंनि प्रशासनफ्रासो बेवहाय एकाउन्टेबिलिटि। जायफोरा डिपार्टमेन्टेल अफिसारफोर बिथांमोनानो एकाउन्टेबिलिटि।
आरो बिनि गासैबो रेकर्ड खालामनायनिफ्राय आरम्भ खालामनानै मास्टार रुट रेकर्ड खालामनायनिफ्राय आरम्भ खालामनानै जिथु ओएस जिथु माने रिलिज खालामनायनि जिथु एमआईएस खालामनाय दायित्व बेखौ सरकारा माने गासिबो गाइड खालामनानै खामानि मावो फिथा हास'ब्लानो जे उन्नति जागोन आरो बे फिथा हास'नायनि हास'नायनि माने अर्थ जेबो गैया हास'दों हास'फेरनो मोनाखै बे एमजिएनरेगानि फिथा हास'नानैनो जुदि पलिटिक्स खालामनो नागिरदों आरो माथो आरो बिथांमोनखौथ' नोंथांमोना मिथियो जे दिनैनि दिनाव जेसेबां माने एडुकेसन बिल्डिंआनो जा ओमफ्राय जोंनि जिथु आईटी पार्कआनो जा बड'लेण्ड डिब्रुगड़आव इउनिभार्सिटि बर' एमएल डिपार्टमेन्टनि बिल्डिंआनो जा बबेबा पिडब्लिउडि बिल्डिंआनो जा बबेबा माने गिदिर अनुष्ठानानो जा बे सिगांनि सरकारा मावनानै गालांनाय माने बै मावनानै गालांखानाय जिथु लुनानै गालांखानाय बे न'खौनो बेफोर अनुष्ठानफोरखौनो बिथांमोना फिथा हास'गासिनो दं माथो गोदान फिथा गोदान फिथा हानायनि खुनु नजिर गैया दिनैनि बिटिसिआव जि फुरानाखौनो बिथांमोना मावगासिनो दा बेखौनो मावगासिनो दं मिशन आरो भिजन बिथां बे मिशन आरो भिजनआ बिथांमोननि जिथुनाखि मिशन आरो जिथु भिजन बे भिजनानो प्रेक्टिकेल नङा बिटिसिनि रायजो राजानि माने जोंनि जिथुनाखि पटेनसियेलिटि उन्नति खालामनो हानायनि जिथु पटेनसियेलिटि आरो जोंनि जिथुनाखि सामाजिक अबस्था जोंनि जिथुनाखि इक'नमिक आरो जोंनि जिथुनाखि ससियेल आरो जोंनि जिथुनाखि जिअग्राफिकेल जिथु माने माबा अबस्था बे अबस्थाखौ लानानैसो जोङो मिशन खालामनांगोन आरो भिजन खालामनांगोन दा बे मिशन आरो भिजनाव जुदि नोङो अख्रांनि हाथरखि जुदि थुख्लायनो नागिरोब्ला अख्रांनि हाथरखिखौ बोरै थुख्लायनो हागोन दा जोंनि बिटिसिनि बास्तब अबस्था रायजो राजानि जिथु बास्तब अबस्था आरो जोंनि जिथुनाखि उन्नतिनि जिथु धारा बे धाराखौ लानानै जोङो माबा प्लेन एन्ड प्रग्रामफोरखौ लानांगोन आरोखि प्लेन एन्ड प्रग्रामा जोंनि बास्तब सामाजिक आरो अर्थनैतिक आरो जोंनि जिथुनाखि मानसिफोरनि साननो हानाय साननाय आरो जिथुनाखि प्रयोजन निड बेस मिशन एन्ड भिजन जानांगौ निड बेस दा निड बेसनि बारा जुदि नोङो डिजिटेल इन्डिया माने माने साननानै नोङो परिबर्तननि होननानै जुदि नोङो गासैखौबो परिबर्तन खालामनो नागिरोब्ला मोनखानाय क्षमताखौबो हरफिननानै परिबर्तन लाबोनो नागिरोब्ला बेवहाय माबा परिबर्तन जागोन नामा जेबो जाया